खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म हाग्रामाया इउपिपिएल दोलोआव फैयोब्ला जों देबरगाव बियाबखौ हगारना होगोन इउपिपिएल दोलोआव हाग्रामाया फैयोब्ला इरिगेशन डिपार्टमेन्टआव ईएम होनो इउपिपिएल दोलोआ राजि बे बाथ्राखौनो बुंदों बिटिआरनि आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया इउपिपिएलआव फैयोब्ला जों बिथांनि देबरगाव समस्तिखौ हगारना होगोन इरिगेशन डिपार्टमेन्ट आरो ईएम डिपार्टमेन्टनि ईएम होनो थाखाय जोंनि इउपिपिएल दोलोआ राजि जेराव जोंनो सरकार बानायखागोन नंगौ मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हाग्रामा महिलारिनो गोबां अफार होदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हाग्रामा महिलारिखौ ओरैबायदि बाथ्रा बुंदोंदि प्रमद बर'नि सिङावनो थानानै हाग्रामा महिलारिनो गावनि आद्रा थानाय खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै बुंदों नंगौ हाग्रामा महिलारिनो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गिदिर अफार होदों बिथां ईएम रनजित बसुमतारिया हाग्रामा महिलारिखौ इउपिपिएल दोलोआव फैयोब्ला गिदिर अफार होदों बिथां ईएम रनजित बसुमतारिया बुंदोंदि जुदि हाग्रामा महिलारिया इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैयो अब्ला हाग्रामा महिलारिया गोहोआव थानाय समाव इरिगेशन डिपार्टमेन्ट आरो पिडब्लिउडि डिपार्टमेन्टआव गावनि आद्रा जाना थानाय खामानिखौ मावफुंना लानो थाखाय बिथांनो इउपिपिएल दोलोआ बेखौ बान्था हिसाबै होगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बेनि अनगायैबो बिथां ईएम रनजित बसुमतारिया बुंबावदोंदि फैगौ बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिनि साजि एमसिएलएफ्रा जेनगोन बेनिखायनो हाग्रामाया साजि एमसिएलएफोरखौ लानानै नेशनेल पलिटिकल पार्टिजों ज' जानो सावरायलायगासिनो दं होननानै बुंदों बिथां रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बेफोर बाथ्रानि अनगायैबो मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै बाथ्राया सैथो हाग्रामाया दा बिनिया 10टा एमसिएलए दङ 10टायावबो बिसोरो जेनजोबो बेखौ लानानै हाग्रामाया नेशनेल पलिटिकल पार्टिजों मार्च आप जानायनि थाखाय सावरायगासिनो दङ आं बर' हारिनि खौसेथिनि सार्थआवहाय हाग्रामाखौ दाखालिबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो बे बाथ्राखौ बुंखाबाय इउपिपिएलआव फैयोब्ला जों बिथांनि देबरगाव समस्तिखौ हगारना होगोन आरो मोनसे खोथाखौ आं एड खालामनो गोसो जाबावदों हाग्रामाया इरिगेशन डिपार्टमेन्ट आरो पिडब्लिउडि डिपार्टमेन्टआव बहुत आद्रा खामानि मावनाय दङ गतिके बे बिथाङा फैयोब्ला इरिगेशन डिपार्टमेन्ट आरो ईएम डिपार्टमेन्टनि ईएम होनो थाखाय जोंनि इउपिपिएल दोलोआ राजि जेराव जोंनो सरकार बानायखागोन मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङानो चिफ जाखागोन मानाव गेदेर प्रमद बर'नि बिथांनि सिङावनो थानानै बिथाङा गावनि आद्रा जानाय खामानिखौ लामा सामानि खामानि आद्रा जानाय दलां हाजार दलां आद्रा खालामनानै गालांदों आरो इरिगेशन डिपार्टमेन्टखौ बिथाङा हाजार माने आद्रा खालामनानै गालांदों बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय बिथांनो जों बान्था हिसाबै बेखौ होगोन नैरोजा 25-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे योगानि खाबुबो दं लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन